बिराद गोबावनि उनावसो दिनै नै आं बे भिडिअखौ आपल'ड खालामनाय जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे इउटुब चेनेलाव बयखौबो। बिराद गोबावसिमोन नालाय दोननानै आं भिडिअखौहाय होनो हायाखैमोन, बेनिखायनो नोंथांमोनहा निमाहा बिग्रोबाय। थांनाय डिसेम्बरनि 16 थारिखनि बे भिडिअआ माने जोंनि भारत भिजिट जात्रा मोनसे प्रग्राम लादोंमोन नालाय, बे प्रग्रामनि भिडिअखौहाय आं दिनैसो नै जानुवारि मासावहाय हगारनाय जाबाय। बिराद गोबां आइजोफोर फैदों नै, गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपआव थाग्राफोर, आशा कर्मिफोर, अंगनाबादिनि मिस्ट्रिसफोर दङ, हेल्पार वार्कार, गासैबो बे प्रग्रामाव एटेन्ड जानानै बिसिडिसि उगुरिनि सिङाव थानाय गासैबो सोद्रोमाफ्रा वाव दाना जोंना गाहाय आलासिफ्राबो सफैनानै दंसै। गोबां बिदिनो ना स्टेटनि, सेन्ट्रेलनि, ब्लकनि, डिस्ट्रिक्टनि जोंनि आलासिफ्रा। दायो जानो गोनां प्रग्रामखौ स्टार्ट खालामसिगोन जोंनि आलासि गाहायानो। अननानै जोबजासे नायलांदो। ভাৰতবৰ্ষৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া 4টা বজাত ভিডিঅ' কনফাৰেন্স কৰিব আৰু আমি সকলো আশা কৰোঁ তাতে উপস্থিত থাকিম। আপোনালোক সকলো তাতে উপস্থিত থাকিব। 4টা বজাত আৰম্ভ হ'ব। তেতিয়ালৈকে আমি আমাৰ প্ৰগ্ৰামখিনি চলাই লৈ যাওঁ আৰু আমাৰ মাজত কোনো बे बाथामाव गारबोदोंमोन आङो माबा खोथियायाव। ধন্যবাদ সকলোকে আসন গ্ৰহণ কৰিবলৈ। দেশে নিজকে নতুন সংকল্পৰ সৈতে আগবঢ়াই দিয়ে। নতুন ভাৰত সৃষ্টি